खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै 14 नबेम्बर 2025। दिनैनि दिनाव बै मोन 10 राशिफोरा बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनगोन अब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। फै दानिया बै मोन 10 राशिफोरनि सोमोन्दै मिथिना लानि। गिबि राशि महरै मेष राशि। दिनैनि दिना मेष राशिफोरनि थाखाय जौगानाय मोननो हागोन। गोबां खामानियाव फोथायथिजों लोगोसे देरहासारनायखौ मोननो हागोन। खामानि बिथिङाव लाभ खालामनो हागोन। धोन बेलायाव बृद्धि बारायगोन। नखर संसाराव गोजोन मोननो हागोन। जिउआव सोमोन्दोआ राफोद जागोन। मेष राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 3 आरो लाखि गाबा जादों गोजा। वृषभ राशि। वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। नोंथांमोना गावबा गावनि प्रफेशन लाइफआव सान्थियै थानाया गोनांथि। नखराव सुखु गोजोनखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनायनि सुबिदा मोननो हागौ। रिलेशनशिपआव लोगोरिनि हेफाजाब मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव गोग्गोयै थागोन। वृषभ राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 6 आरो लाखि गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। मिथुन राशिफोरनि दिनैनि दिना सोमोनांथाव जागोन। इनकामाव बृद्धि बारायगोन। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। फालांगियारि बिथिङाव साबधान थानाया मोजां। साख्रि बाख्रि गोनां सुबुंफ्रा गावनि खामानिखौ गोजोनै मावलांनो हागोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। मिथुन राशिफोरनि लाखि नाम्बारा जादों 5 आरो लाखि गाबा जादों गोथां। कर्क राशि। कर्क राशिफोरनि थाखाय दिना मोजां बारलांगोन। गोजाम खामानिफ्रा फुरा जाफुंगोन। थासारिया गोरा जागोन। नखरारि आरो अनजाथाव लोगोफोरजों समा मोजां बारलांगोन। रिलेशनशिपआव सोलायनाय फैगोन। कर्क राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 2 आरो लाखि गाबा जादों सुनै गाब। सिंह राशि। सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मेहेरगोनां जागोन। खामानियाव जौगासारनाय आरो मानिजाथावफोरनिफ्राय सहाय मोनगोन। नखर संसाराव सुखु गोजोनखौ मोननो हागोन। लाइफ लाइनआव एसे जेंना नुजाथिनो हागौ। नोंथाङा दिनैनि दिनाव धैर्य लाखिनाया गोनांथि। सावस्रिया सोलायनाय फैगोन। सिंह राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 1 आरो लाखि गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनैनि दिना कन्या राशिफोरनि थाखाय एखे रोखोमनि जागोन। सावस्रिखौ लाना एसे सिन्था जानो हागौ। फिसा फिला खरसा बांगोन नाथाय खस्थ' खालामनायनि मोजां फिथाइखौ मोननो हागोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां बारलांगोन। कन्या राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 7 आरो लाखि गाबा जादों अख्रां गाब। तुला राशि। तुला राशिफोरनि थाखाय दिना गेजेरावनो थागोन। खामानि बिथिङाव सोलायनाय फैगोन आरो बायदिसिना नारसिनथायनिफ्राय रैखा मोननो हागोन। खरसा बिथिङाव सेफटि लाखि। जुलि जानायफोरनि थाखाय एना एनि सोमजिनो हागौ नाथाय रिलेशनशिपआव मोजाङै बारलांगोन। तुला राशिफोरनि लाखि गाबा जादों गलाब आरो लाखि अनजिमाया जादों 9। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिना मोजाङै बारलांगोन। गावनि सायाव फोथायथि लाखिना गोदान खामानियाव आगान होनो हागोन। नखर संसाराव अनज्लायनाय फैगोन। रिलेशनशिपआव सोमोन्दोआ रंजानाय लाबोगोन। वृश्चिक राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 8 आरो लाखि गाबा जादों मेरुन। धनु राशि। धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना सुखु गोजोनखौ लाबोनो हागोन। खामानि बिथिङाव मोजां फिथाइ मोननो हागोन। फालांगियारिफोरनि थाखाय लाब गोनां सान। जिउनि बुब्लियाव नारसिनथाया गैया जागोन। लाइफ पार्टनारजों खायसे खोथा बाथ्राखौ लाना एना एनि सोमजिनो हागौ। धनु राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 4 आरो लाखि गाबा जादों गोमो। मकर राशि। मकर राशिनि दिनैनि दिना मोजां गाज्रि मोन्नैनिबो गेजेराव बारलांगोन। खामानियाव गोसो हो आरो समखौ ओरैनो एंगार हरलाबायनो नाङा। फालांगियारि बिथिङाव जाफुंसारनाय मोननो हागोन। सावस्रिया एखे रोखोमनि थागोन। खामानि बिथिङाव मदद होफाग्रा मोनगोन। फिसा बाथ्रा खोथाखौ लाना गोसोआव सान्थि लाबोनो नाङा। नखराव गोरोबनानै थानो नाजा। मकर राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 10 आरो लाखि गाबा जादों ग्रे। कुम्भ राशि। कुम्भ राशिफोरनि थाखाय दिना खुसिजों बुंफबगोन। नखरनि सुबुंफोरजों सम हगारना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। खरसा बांगोन नाथाय इनकाम खालामनो हागोन। लाइफ पार्टनारजों मोजां गाज्रि मोन्नैबो एखे रोखोमनि थागोन। नखराव सोरबा गोदान आलासि फैनो हागौ। बिदा फंबायनि गेजेराव गोजाम जेंनाफोरा जोबस्रांगोन। कुम्भ राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 11 आरो लाखि गाबा जादों निला। मीन राशि। मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजां बारलांगोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। एग्जामफोराव मोजां लाभ खालामनो हागोन। सरकारि कर्मचारिफ्रा लाभ खालामनो हागोन। समाजनि खामानियाव बाहागो लायोब्ला लाभ मोननो हागोन। बिमा बिफाजों एना एनि जानायनिफ्राय गोजानाव था। मीन राशिफोरनि लाखि गाबा जादों गोथांस्रो आरो लाखि अनजिमाया जादों 12। दिनैनि सानसेयारि फानजामुथि नायनो मोजां मोनग्रा गासै आइ आफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोरनिसिम दिनैनि 14 नबेम्बर 2025
शुक्रबार बारायनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।